आं गिबियावनो गोजोन फुंबिलि आसाम फिजिकेल एकाडेमिनि बयनिफ्राय जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै आसाम फिजिकेल एकाडेमिया बेखौनो बयनिसिमबो मिथिहरनाय जायोदि आपकामिं जे फैगासिनो दं आसाम पुलिस, टि आर्मि, SSCGD बिनि थाखाय साफ्रोमबो जोंनि इयुथ्सफोरखौ आं मिथिहरनाय जायो। साफ्रोमबो बे आपकामिं फैबाय थानायाव रेडि जानांगौ आरो खस्थ' खालायनांगौ, साफ्रोमबो साक्सेस जानांगौ, गावनि आथिङाव गसंथानो बयबो नाजानांगौ। खारन दिनैनि दिगाव आं नुबाय गोबां गथ'फ्रा गावनि लाइफखौ बरबाद खालायगासिनो दं। दस्रा टाइपआव एडिक्टेड जानानै गावनि लाइफखौ बरबाद खालायदों, गावनि आथिङाव गसंथानो रावबो नाजायाखै। दा बेफोरनि थाखाय आं दिनै आंनि प्रेस मिट बा आं मिडियानि थ्रुयै बयखौबो मिथिहरनाय जायोदि बयबो इयुथ्सफ्रा स्ट्रंलि माने बयबो खस्थ' खालायनांगौ आरो जिबनाव साक्सेस जानांगौ। साक्सेस जानाया बेनो नोङो माने नांथाबनो रोंनांगोन आरोना। दिनै साननै सानथामल' प्रेक्टिस खालायबाय बिनि उनावनो आंनो साख्रि नांगौ होनबाथ' मोना। नांथाबनानै साख्रिखौ लानो नाजानांगौ, जेखि माने सेक्टरावनो जाया मानो। नोङो डिफेन्स लाइनाव थांबा डिफेन्स लाइनाव नांथाबनांगोन, सिभिल लाइनाव थांबा सिभिलाव नांथाबनांगोन। दा बयखौबो नांथाबनो थाखाय आं खावलायहरो गोरोब डाइरेक्सनाव दा थां, जौ जुआव नांथाबना दा था, ओरै खना पार्टिफ्राव जानाय लोंनायफ्राव नांथाबना दा था, मबाइलफ्राव एंगेज जाना दा था। खस्थ' खालाय, बैसो थानायाव खस्थ' खालाय, बैसो थानायाव खस्थ' खालायनानै गावनि लाइफआव गसंथानो नाजा। थिग আছে, बेखौनो आं खावलायगोन। फैगोन जे आपकामिं फैगासिनो दं जे अनलाइन एप्लाइ आसाम पुलिसनि 4000 एन्ड एबाव फैगोन, प्लास SSCGDआव 70,000 प्लास भेकेन्सिस फैगासिनो दं, प्लास TRMआथ' 15 नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन। दा बेहाय साफ्रोमखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय आं खावलायहरगोन बयबो एप्लाइ खालायजोबनांगौ आरो पार्टिसिपेट खालायजोबनांगौ आरो साक्सेस जाजोबनांगौ। दा बेनो आंनि मा सोलोंथाइ होनाय जायो जोंनियाव बेहाय फिजिकेल, रिटेन्स आरो नोंनि बाइबा गासैबो जों प्रिपेयार खालायजोबो आरोखि। बेहाय मा सुबिदाखौ मोननो हागोन सोलोंसाफ्रा बेहाय नोङो थानाय जानाय गासैबो सुबिदा जोंनाव दंजोबो, खुनु टेनसन गैया, हस्टेलफोर दंजोबो। फैदो ज' जेरेखम नानिमोन बाबुमोना जेरेखम खस्थ' खालायदों बिदि खस्थ' खालायफैबानो जाबाय आरोखि ना। लकेसना जाहैबाय जोंना गसाइगाव, आमलाइगुरि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, साब डिभिजन गसाइगाव, ओमफ्राय आमलाइगुरि होननाय मोनसे फरेस्ट भिलेज। बे फरेस्ट भिलेजावनो जों बे एकाडेमिखौ इस्टाब्लिस खालायनाय जादों। जगाजग खालायनो थाखाय जोंनाव आसाम फिजिकेल एकाडेमि अफिसियेल होननाय मोनसे फेसबुक पेज दङ, आसाम फिजिकेल एकाडेमि अफिसियेल होननाय इउटुब चेनेल दं, बिनि थ्रुयै फैनो हागोन। दा गोबां गथ'फ्रा बिनि थ्रुयैनो फैनानै दिनै प्रिपेयार खालायगासिनो दं, गोबां गथ'फ्रा साख्रि मोनबाय। दा जों बिदिनो साख्रि मोनहोलांजोबनांगौ, बेखार समस्याखौ जों बोरैहाय एसेबाबो हेल्प खालामनो हागोन बेखौ साननानै जोङो बे एकाडेमिखौ बानायनाय जादों। दिनै जोंनि एकाडेमिया गोबां माने आपग्रेडाव थांगासिनो दं, मोजां खामानि मावलांगासिनो, ससाइटिनि बा समाजनि मोजां खामानि मावनानै हालांगोन होननानै जों आसा खालायो। जों डेभेलपबो खालायलांगासिनो दं आरो खालायलांबाय थागोन। गोबाङा मिथिनो लुबैयो एडमिसन फिस आरो मान्थलि बेसेबां लायो। दा गोबां आंनावबो बिदि कमेन्ट्स खालायबाय थायो, फेसबुकआवबो इउटुबाव चेनेलाव कमेन्ट खालायो, सार नोंसोरनि फिसफ्रा बेसेबां होननानै। जोङो मिनिमाम फिस लानाय जादों। जाय गथ'फ्रा लकेलनि गथ'फोर बेखौ जोंनो फिजिकेलनि थाखाय जेबो नाङा, फैनानै बे रिटेननि प्रिपारेसन जे नांगौ बे रिटेनाव खारन जोंनाव टिचार सानैसो दं, बिसोरनि थाखाय जों फैसा मान्थलि फिस हरनांगौ जायो। दा मान्थलि फिसखौ एकदम मिनिमाम होबानो बास बे फैनानै गावनि लाइफखौ दाना लानो हागोन आरो। दा 2000 लायो, जास्ट 2000 लानाय जायो नोंनि लकेलनि गथ'फोरनि थाखाय। ओमफ्राय बाहेरानि गथ'फोर जे फैनानै हस्टेल थागोन, न'आव थागोन ना, दा बिनि थाखाय जानांगौनि लाहार फाहार बेफोरनि प्रब्लेम फैयो। दा बेफोरनि थाखाय फैसा लानाय जायो, बे 7000 लानाय जायो आरोना। बेजोंनो जानाय थानाय फरायनाय फिजिकेल गासिबो जाजोब्बाय, बेनि एक्सट्रा आरो जेबो गैला। बेहाय गासिबो अल इन्डिया होनजाबाय, अल आसाम बा जोंनाव दा एटलिस्ट जोंनाव सफैनो दं बिहारनि दङ, नोंनो त्रिपुरानि दङ, सिलचरनि दङ, ओरैहाय अरुणाचलनि दङ, ओरै आसामनि आपार आसामनि लवार आसामनि गासिबो दंजोबो जोंनाव गासिबो। दा हिन्जावसाफ्रा जोंनाव 30+ दङ, हौवा बयसफ्रा जोंना 80+ दङ।